Council আৰু United Productive Organization আৰু XBLT All Society আৰু আমাৰ XNDP United Forum যিটো আছে আমাৰ সবে আমি আৰু বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদ আমি যুটীয়াভাৱে সিদ্ধান্ত লৈছোঁ যে আমাৰ বিজেপি আৰু মিত্ৰ গোষ্ঠীৰ যিটো কেণ্ডিডেট থাকিব আমাৰ এইটো অহা যিটো 9 এপ্ৰিলত মানে বিধানসভা নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে ইয়াত যিবোৰ মানে প্ৰাৰ্থী আছে কেণ্ডিডেটছ আছে তেখেতসকলক আমি জিতাবৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ ফিল্ডত আৰু যথেষ্ট আমি ভাল মানে সঁহাৰি পাইছোঁ ৰাইট ফ্ৰম দ্য ধুবুৰী টু শদিয়া আৰু মানে বৰাক ভেলী আমাৰ যিটো বেচ আছে আমাৰ মানে আমি বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল আৰু ইউনাইটেড বড়ো পিপল অৰ্গেনাইজেশ্যন XBLT আমি চবে BTC বাহিৰত থকা যিবোৰ মানে আমাৰ জিলা আছে টোটেল আমি 22খন জিলাত আমি কাম কৰি আছোঁ আৰু 32 যিটো কনষ্টিটুৱেঞ্চি আছে BTC বাহিৰত বড়ো মানে ভোটাৰ য'ত আছে তাত মানে 32টা মানে সমষ্টি আমি ডিচাইডিং য'ত আমি সমৰ্থন কৰিব তাত জিতিব আৰু য'ত আমি সমৰ্থন কৰিব ইয়াৰ অসুবিধা আছে এইবোৰ কাম আমি আগৰ পৰা কৰি আহিছে এতিয়া আমি বিজেপি মিত্ৰজোঁট গোষ্ঠীক যিহেতুকে আমি ভোটদান কৰিব ইয়াত মানে কোনো সন্দেহ নাই আৰামত জিতি যাব আৰু মানে অহা যিটো থাৰ্ড টাইম হ'ব আৰু কি অসমত বিজেপি চৰকাৰ বনোৱাটো ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত মানে অসমত মানে তৃতীয়বাৰৰ কাৰণে বিজেপি মিত্ৰ গোষ্ঠীৰ মানে চৰকাৰ হ'বলৈ গৈ আছে আমি পুলি ইয়াত লাগি আছোঁ আৰু আমাৰ আশা যিবোৰ মানে আমাৰ অধুৰা মানে কিবা একত দফা আছে ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰিবৰ কাৰণে এইবোৰ মানে সব সম্পূৰ্ণভাৱে আমি ইমপ্লিমেণ্ট কৰিব পাৰিম বুলি আমাৰ আশাবাদী আৰু ৰাইজক সেইটোকে মেছেজ আমি দি আছোঁ ৰাইজে যথেষ্ট ভালকৈ সঁহাৰি দি আছে আমি পাই আছোঁ সেইকাৰণে আমাৰ কোনো ইয়াত মানে অসুবিধা আমি দেখা নাই যে আমাৰ ইয়াত ধেমাজি সমষ্টিত ডক্টৰ অনুজ পেগু মানে আৰামত জিতি যাব এইটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু বড়ো ৰাইজ যিমান আছে সবে মানে বিজেপিৰ কাৰণে ভোটদান কৰিব এইটো আমি আশা কৰিম দেখা গৈছে যে এইটো এজন দুজন মানে ডেমক্ৰেচি এইবোৰ যদি নাথাকে এইটো মানে আমি মানে এইটো ক'ব লাগিব এইটো এটা মানে অলংকাৰী আৰু অৰ্ণামেণ্টাৰী গণতন্ত্ৰত মানে অলপ চলপ মানে খুব মানে 100% মানে কিবা এটা জাতি আমাৰ কিবা হ'ব কিন্তু আমি জানো আমাৰ মানে 99% আমাৰ লগত আছে আৰু মানে ভোটদান কৰিব সেইটো আমি ক'ব পাৰিম ইয়াত কোনো প্ৰব্লেম নেপালে আৰু কি এজন দুজন মানে কিবা কৰাটো এটা প্ৰব্লেম নকৰে মানে सम मोनसे माबा लायो आरो जोंनि मानसिफोरनिबो एसे माबा जागोन बेवहाय जोङो बिजेपियाव बायरानिफ्रायसो बांसिनानो जोङो हेफाजाब होबोदों ओरैनो जों थोंजोङै बिजेपियाव थानानै खामानि मावबोआखै दा बे जाहोनावबो एसे उन जादोंबो जानो हागौ रिपर्टिंफ्राव आरोखि रादाब लालायनायफ्राव होलायनायफ्राव आरो बबे थालांदों बबे थालाङाखै बेखौ माने पार्टिजों थाफानानै खामानि मावग्रा मानसि जोंनि गेजेराव गैया गोबां गैया जोङो अर्गानाइजेसना जायखौ मावबोदों बेनो आरो अर्गानाइजेसनाव पार्टिनि खामानिफोरखौ गासिखौबो जोङो जेब्लाबो थाफानानै मावनाय जाया जेरावहाय ओंखायनो थालाङो आरोखि किसु माखासे खामानि आरो मोनसे नैबे जोंबो खामानि मावनो हानाय मोनसे माबा फैगासिनो दङ जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिला जेब्ला आबुङै दाफुंजागोन बिसायख'थिनि गेजेरजोंहाय अब्लानो जोङो मिजिंथिनो हायो जे जोंनावबो राङा गोबां फैसिगोन स्पेसियेल पेकेज फैनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङाबो बावहाय हरनायनि बाथ्रा बुंदों आरो डक्टर हिमন্ত বিশ্ব शर्माथ' बुंदों नोंसोर रायज्लायबानो जाबाय आंथ' थियारि दङ होनना बुंखानाय दा बे हिसाबै जों मिजिंथियो माने स्पेसियेल पेकेज 1 रां मावजोखौबो जों मोनगोन आरो साबसिनै जों खामानि मावनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो आद्रा थानाय जिफोर खामानि दं बेखौ जों एमएलएबो खोन्थानांगौ पार्टि लाइनावबो जोङो मण्डलाव खोन्थानांगौ फारसेथिं आरो बुथ कमिटिफोर थायो बहा सोर मोनदों सोर मोनाखै दहाय आं एसे सोंदोंमोन गोबां बर' आइजोआनो माखासे सोरबाया महिलाया उद्यमिता मोनथ'वाखैनो सोरबाया माने अरुण'दयखौबो मोनथ'वाखै बेखौ मोनहोनायनि बाथ्रा जिहेतु दङ आरो माने बाथ्राबो होदों जोंनाव माबायाबो गिबि मन्थ्रियाबो होदों जोंना मन्थ्रि बिथां आरो जोंनि बिजाथि डक्टर अनुज पेगुआबो बुंबाय दा बावहाय आं सानो माने उननि खामानिफ्रा गोब्राब जानाय नङा आरो मोनहोनायनि जि मोनसे खामानि मावनांगौ बेखौ जोंनि माहारि आफादफ्राबो नायफानांगोन बेयो बिजेपिखौ दाय होनानै जेबो जाया मानसिफ्रा ओरैनो गोरोन्थि साननो हागौ गुबै बाथ्राखौ जेब्ला मोगा मोगि रायलायो जोङो ज' जिरायलायनानै रायलायो जों रोखा जायो नाथाय माखासे मानसि दङ जायफ्रा मुं सुनो मोजां मोनो सोंखारिनो मोजां मोनो गुबै सैथोआ माबा सिङाव मा जादों बेखौ मिथिनो नाजाया ओरैनो बायह्रा फैनानै उमुगा ओरै माबाबाय थगायबाय ओरै मावबाय थादों मादों होनना जायफ्रा लोगोआव थाफानानै खामानि मावदों बे रोखा जायो जोङो दाय होनानै जेबो जाया जोंहा बेखौ मिथिगौ दासिमाव जोङो 958 गं गामिखौ जोङो फार्स्ट फेजआव नटिफिकेसन होनो हाबाय
नैथियाव दङ 166 गं गामिया सेकेन्ड फेजआव नटिफिकेसन जानो थांगासिनो दं आरो फारसेथिं सनितपुर बिश्वनाथनि जेंना गवालपारा साउथ कामरुपनि जेंना बर' गामिफोरखौ लानानै रायलायनाया आरो काउन्सिला आलदा आलदा जाबाय हमना लादो राभा हासंनि खोथा फैदों दा बै राभा हासं थानाय बर' गामिखौ दिहुननांगौनि बाथ्रा दा बेफोरखौ खामानि मावनांगौआ माने गुबुन काउन्सिलाव थाखानायखौ दिहुनना लाबोनांगौआ सम लायो रायलायनायनि सम नांगौ जायो आरो मोनसेया जाहैबाय जों गोरोन्थि मावो जोंबो सागानखौ होदों थामथि बर'नि गोजोन गोरोबथा बेखौ जों खालामनायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जाय गोरोबथाखौ खालामदोंमोन बावहाय सागानगिरि आफादफ्रा खावलायबोबाय थादों सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफ्रा हाबबावगोन एसे नेबावनि बिथांमोनानो रिकुवेस्ट खालामो जोंबो नेनो गोनां जायो जोंबो गावजों गाव सागानगिरि आफाद हिसाबै खोनासंलायनो गोनां जाबोनायाव नेबोनायाव बे एसे गोलाव जाबाय दस्रा जेबो नङा जोंसो हमथालायनाय जादों जों एसे नेबावलायनि साबसिन जाबावो खोमा बेबायदि मिजिंजों जेला खामानि मावो आरो जों अनार होलायनो गोनां जाबाय खोनासंलायनो गोनां जाबाय बाहाय गोबाव जाबोनाय जादों आरो जादों नाथाय जों दा मिजिं लादों बे सरकारा फैखांनायनि उनाव जों रायलायबाय गोख्रैनो रायलायनानै जा हाबनांगौ बे हाबसिगोन हाबैया फैजोबसिगोन बेनि उनावनो नटिफाइड गामिया जाखांनायनि उनाव बियाब दागोन बियाब दानायनि उनावनो बिसायख'थि गेलेयो बे आरोखि